खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय गोजोनथाव खौरां फैगौ 28 एप्रिल खालि आसामनि ओइचएस एबा हायर सेकेन्डारि एग्जामनि रिजाल्टखौ फोसावनाय जासिगोन। बेखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा एक्सनि गेजेरजों रोखा खालामना होबाय। फरायसा फरायसालि बिथांमोना जेबो गोनो गोथो जानो नांला। रिजाल्टखौ 28 एप्रिल खालि होगोन होनना गिबि मन्त्रि बिथाङा रोखा खालामना होबाय। बेनिखायनो गुबुन गुबुन मिसलिडिं भिडिअफोरखौ नायनानै फरायसाफोरा समखौ ओरैनो थांहोनो नाङा। आसाम ओइचएस 2026 मायथाइनि रिजाल्टखौ फैबाय थानाय 28 एप्रिल खालि होनाय जासिगोन। बेयो रोखा जाबाय। बेनिखायनो भॉइस ऑफ बोडोलैंड चेनेलनिफ्राय जानानै गासै ओइचएस एग्जाम लिरगिरि फरायसाफोरखौ बेस्ट विशेस जासिहरनाय जाबाय। दिनै भारतनि गंनै रायजो वेस्ट बेंगल आरो तामिलनाडु रायजोआव बिसायख'थिनि भट होनाय हाबाफारिया जानानै थाङो। बे भट सोलिबाय थानाय समावनो वेस्ट बेंगलनि मुर्शिदाबाद जिल्लायाव बमा बेरफ्रुनाय जाथाया सोराङाव फैदों। वेस्ट बेंगलनि गिबि खोलोबनि भट सोलिबाय थानाय समावनो दुथां सुबुंफोरा भट होग्रा थावनियाव बमा गारना होनाय थासारिया सोमजिदों। जायनि जाहोनाव बमाया बेरफ्रुनानै गोबां भट होनो थांनाय सुबुंफोरा जोखोम जानो गोनां जायो। लोगो लोगो जोखोम जानाय सुबुंफोरखौ साखाथिनि हस्पिटालसिम लांनाय जायो। दासिम साबेसे सुबुंनि जिउ गोमाखो बेनि सायाव रोखा खौरां मोननाय जाथ'वाखै। बे जाथायनि उनाव लोगो लोगो रैखाथि बिफानखौ थिसननाय जायो आरो जाथाय खालामग्रा दुथांफोरनि हेंथा गोख्रों नायबिजिरनाय अपारेशन जागायो। मख'जाथावदि वेस्ट बेंगलाव गासै 294 एसेम्बलि मासिनि थाखाय बिसायख'थिया सोलिगासिनो दं। जायनि थाखाय गासै 1478 बिजाथिफोरा बाहागो लादों। थांनाय 17 एप्रिल खालि चिरां जिल्लानि रुनिखातायाव फरेस्ट बिफाननि मावख'आव जानानै थांनाय जाथायनि दायनिगिरिफोरखौ दासिमबो पुलिस बिफाना नागिर हमगासिनो दं। माखासेखौ जाथाय जाखांनायनि सानसे उनावनो हमनाय जादोंमोन आरो माखासेफोरा दासिमबो खारखोमानानै दं होनना खौरां मोन्दों। थिग बेबादिनो उदालगुरिनि आदिबासी ओनसोलाव 4 दायनिगिरिफोरा खारखोमाना थाहैदोंमोन। बिसोर 4खौ मैया पुलिसा उदालगुरिनिफ्राय हमनाय जायो। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा फारियै हाबिल सरेन, सेबास्टिन हेम्ब्रन, शुक्ला हादसा आरो निर्मला मुर्मु होनना सिनायथिनाय जायो। बिसोर 4आ उदालगुरिनि आदिबासी ओनसोलाव थाखोमाना दंहैयोमोन। पुलिसनि गोख्रों नायबिजिरनायाव बिसोर 4खौ मैया हमनो हायो। मैया मोनानि 8 रिंगासोआव मोनानि ओंखाम जानो जिरायफुनाय समावनो बैसाग दाननि बारहुंखाया फैनानै गंसे बर' नखरनि गासै न'-बांखौ सिलिंखार खालामनानै थेर बेथेर खालामना गालांजोबदों। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय बेसरखना गामिनि थागिबि रतन कुमार ब्रह्म बिथांनि नखरा बारहुंखाजों सिलिंखार जाजोबो। खौरांनि बादिब्ला बिथांनि गंब्रै न'आबो गासैबो सिलिंखार जालांजोबदों। गंसेबो न' बारग'वाखै। लोगोसे साखाथिनि गोबां नखरफोराबो गोबां खहा जानो गोनां जादों होनना खौरां मोन्दों। ओंखाम जाफुनायखौ गारनानै खुनु रोखोमै खारनानै बिथांमोना रैखाथि मोननो हादों होनना बिथां रतन कुमार ब्रह्मआ फोरमायना होदों। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिथाङा दायो जानो थाखाय आरो उन्दुनो थाखाय जेबो गैला। गासिबो थेर बेथेर जाजोब्बाय। बिथाङा आबाद हाजिरा मावनानै जायोमोन। नाथाय दायो बिथाङा थानो थाखायबो राहा गैया जानानै दं होनना बिथाङा फोरमायो। बेनिखायनो बारहुंखाजों थेर बेथेर खालामजानाय नखरा BTC सोरखारनिफ्राय मदद हास्थायदों। थानो थाखाय राहा खालामना होनांगौ होनना भुगिनांनाय नखरा BTC सोरखारनिसिम खावलायहरो। गुबुन फारसे चिरां दुवार BTC बियाबनि सिङाव थानाय बेहेरबारि गामियावबो खमैबो 10तासो नखरा बारहुंखाजों सिलिंखार जाजोबदों होनना खौरां मोन्दों। जायनि थाखाय चिरां दुवार BPFनि आफादगिरि दैथुन बरगयारि बिथाङा जाथायसालियाव थांनानै नायदिंहैयो आरो खौरां लाहैयो आरो BTC सोरखारा दैदेनगिरिफोरजों सावरायलायनानै मदद खालामगोन होनना खोथा होयो। चिरां जिल्लानि रुनिखाता हाग्रा बिफाननि मावख'आव जालांनाय दुंहाव जाथायनि सिङाव मावबादि आरो नाक्सालबादिफोरनि आखाइ दं होनना बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बुंदोंमोन। मावबादि नाक्सालबादिफोरनि थुलुंगा होनायावनो बेबादि दुंहाव हिंसायारि जाथाय जादों होनना दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बुंनायनि सायाव आदिबासी सान्थालि हारिनि गोबां गुबुन गुबुन आफादफोरा बिथां दावराव देख्रेब नार्जारीखौ टारगेट खालाम
खालामनायखौ नुनो मोनदों आरो गोख्रों रावजों सोंखारिदों। दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बेबादि बाथ्राफोर बुंनानै हारि माहारिफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिहोनो नागिरदों होनना आदिबासी सेंगेल अभियाननि आफादगिरि सहेन हेम्ब्रन बिथाङा बुङो। आरोबाव आसाम सान्ताली साहित्य सभानि गाहाय नेहाथारि साइमन किस्कु बिथाङाबो जुदि आरोबाव दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बेफोरबादि बाथ्राफोर बुंबावोब्ला आयेननि राहा लानाय जागोन होनना दावराव देख्रेब नार्जारी बिथांखौ वार्निं होनायखौ नुनो मोनदों। आसामाव दावदैनि बेसेना सानफा एफा बांबोबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबादिनो आसामाव दावदैनि बेसेना गंसे प्लेटाव 30 रां बांदों। गंसे प्लेटाव 170 रांमोन, दायो बांनानै 200 रां जाबाय। थिग बेबादिनो गंसे दावदै कार्टननि बेसेना 1150 रांनिफ्राय बांनानै 1200 जाबाय। जोबनायाव गोबां नायगिरि बिथांमोना आं भिडिअ बानायनायाव बबे माइकखौ बाहायो बेनि बागै गोबां सोंहरबाय थायो। बेनिखायनो आं बाहायनाय माइकखौ नोंथांमोननो खोन्थाना होनो सानदों। आं बया M1 माइकखौ भइस रेकर्ड खालामनायाव बाहायो। बेयो जोबोद मोजां माइक जों इउटुबारफोरनि थाखाय भइस रेकर्ड खालामनायाव जोबोद मोजां। दामाबो 1000 नि गाहायावनो फैयो। बेनिखायनो सोरबाफोर नोंथांमोनाबो इउटुबाव भिडिअ बानायनो सानदोंब्ला बे बया M1 माइकखौ नोंथांमोना बायना लानो हागोन। नोंथांमोना नोंथांनि मबाइलाव बे बया M1 माइकखौ कानेक्ट खालामनानै भइस रेकर्डिं खालामनो हागोन। बे बया M1 माइकनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना डिसक्रिप्शननि लिंकआव थुनानै फ्लिपकार्टनि गेजेरजों बे बया M1 माइकखौ बायनानै लानो हागोन।